हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ दायो गोदान स्किम सफैदों बेनो जाबाय स्कलारशिप आरो बे जाबाय माइनरिटिफोरनि थाखाय जायफोरा माइनरिटि थ' नोंथांमोना स्कलारशिप मोनसिगोन जेरै इउजि आरो पिजि कर्सनि दा जायफोरा इउजि आरो पिजि खालामगासिनो दङ नोंथांमोना स्कलारशिप मोननो हागोन आरो एमाउन्टआ 10,000 आरो 6,000 दङ थ' नोंथांमोना क्लास लायै क्लास मोनगोन आरो दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि नोंथांमोना स्कलारशिपनि आपडेटखौ मोनबाय थानो दा बिदिब्ला गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ आरो पार्सेन्ट बेसेबां नांगौ आं गासिबो डिटेल्सखौनो होगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव तो दायो आं अफिसियेल वेबसाइटआव फैबाय दा बे स्कलारशिपआ माइनरिटिफोरनि थाखाय जायफोरा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों स्कलारशिप स्किम आरो बेयो 2021 आरो 22 माइनरिटि फर गार्ल्स जायफोरा हिन्जावसा नोंथांमोनाल' मोननाय जागोन इउजि पिजि खालामनायफोरा दा बेनि एप्लाइआबो सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 3 अक्ट'बरसिम थाहैगोन एप्लाइ दायो सोलिगासिनो दङ आरो एप्लाइ खालामनाय भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै येस होनबानो जाबाय अब्ला नोंथांमोना नेक्स्टआव एप्लाइ प्रसेस भिडिअ लाना फैगोन थ' बिदिब्ला जों नायनोसै दानिया मा थानांगौ डकुमेन्ट्स आरो बैसोआ बेसेबां जानांगौ आरो मा थानांगौ जों बेयाव गासिबो स्कलारशिप क्राइटेरियाखौ नायनोसै थ' बेखायनो जोङो स्कलारशिप एलिजिबिलिटियाव थुनोसै दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैसिगोन जायफोरा हिन्जावसा थ' बे जाबाय नै माइनरिटि कमिउनिटि आरो जेरै बेयाव दङ ख्रिस्टियान थ' बेनिफ्राय ख्रिस्टियान मुस्लिम जेन्स बुद्धिस्ट आरो पार्सिस्ट नोंथांमोना दङब्ला बेयाव मोननो हागोन लोगोसे सिक्सबो दङ दा नायदो पार्सेन्टआ 50% थानाय जाथारनांगोन जायफोरा माने क्वालिफाइ जादों लास्ट एग्जाम जेरै एचएस बेनिफ्राय इउजि थ' नोंथांमोना जायफोरा ग्रेजुवेट 50% आरो एचएसआव 50% दङब्ला नोंथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हायो बिनिखायनो नोंथांमोना मा खालामनांगौनो पिआरसि नोंथांमोना लाना फैनांगौनो थ' पिआरसि लानांगोन बेखौ नोंथांमोना डिसि अफिसाव इस्यु खालामनांगोन पिआरसि इडुकेसननि नोंथांमोना बेखौ खालामना लाना फै थ' बेनिफ्राय दानिया गार्ल्सफोराल' मोनगोन आरो जायफोर माने हिन्जावसाफोर नोंथांमोना मोननाय जागोन थ' दानिया इनकाम सार्टिफिकेट नांगौ थ' बेखायनो इनकामा बोसोरारि इनकाम आर्जिनाया 2 लाखनि गाहायाव जानांगोन बेनि बाराब्ला जानाय नङा थ' बेखायनो नोंथांमोना सार्कोल अफिसनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट लाना फैनांगौ होनना बुंदों बेनिफ्राय नोंथांमोना सेल्फ सार्टिफिकेट नांगोन आरो सार्टिफाइ नांगोन बे जाबाय नोंथांमोननि कमिउनिटिनिफ्राय थायो थ' नोंथांमोना बेखौ मोनगोन एबा नोंथांमोना लाना फैनांगोन थ' बेखौ नोंथांमोना मा खालामनांगौनो सार्कोल अफिसारनिफ्राय लाना फैनांगोन साइन लाना फैनांगोन बेनिफ्राय दानिया स्कलारशिप नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों माने कलेजनिफ्राय एबा नोंथांमोना प्रिन्सिपालनिफ्राय साइन लाना फैनांगोन एबा नोंथांमोना जायखिजाया मोनसे प्रुफ लाना फैनांगोन स' बेनिफ्राय दानिया बेंक एकाउन्ट डिटेल्सआ थानांगोन स्टुडेन्टनि नामाव थाथारनांगोन बेनिफ्राय एकाउन्टआव डाइरेक्ट सोनाय जागोन आरो बे स्किमा जाबाय 2021 आरो 22 जागोन थ' बेयाव लिरनाय मथेब्ला थ' बेनिफ्राय थांसै दानिया मारै खालामनांगौ जों गासैबो जोङो बेयाव फर्मखौ नायनोसै थ' जोङो मर डिटेल्सआव थुबाय थ' बेनिफ्राय दानिया जों अपेनाव थुनोसै बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांमारगौ नोंथांमोना बेयावनो मिथिसिगोन आरो एप्लाइआ माबानिफ्राय सोलिदों बेयाव दङ दा बे जाबाय नै अफिसियेल माने बे पिडिएफ फाइल नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन नुनो मोनदों दा बे फैदोंमोन डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसननिफ्राय आरो लिंकआ नैबेनो बेयावनो एप्लाइ जागोन दायो एप्लाइ सोलिगासिनो दंखायो दा एमाउन्टआ नायदो एमाउन्टआ 6,000 बेनिफ्राय 10,000 दङ दानिया कन्डिसन्सखौ नायदो सोर मोननो हायो दा फार्स्टआव पार्सेन्टआ एचएसआव नोंथांमोना 50% बेनिफ्राय नङाबा नोंथांमोना ग्रेजुवेटआव 50% थानाय जानांगोन जायफोरा एचएस पास खालामनानै दायो डिग्रि लागासिनो दङ नोंथांमोना मोनगोन आरो जायफोरा इउजि पास जानानै इउनिभार्सिटि लागासिनो दं पिजिआव थ' नोंथांमोनाबो मोनगोन बेखौ मोनगोन आरो स' बेनिफ्राय पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट एबा नोंथांमोना डिसि अफिसनिफ्राय एबा एसडिअनिफ्राय लाना फैनांगौनो मेन्डेटरि बेखौ नांथारगोन थ' बेनिफ्राय बे गैयाब्ला जानाय नङा होनना बुंदों दा बेनिफ्राय नायनोसै नेक्स्टआव जायफ्रा हिन्जावसा नोंथांमोना ख्रिस्टान सिक्स बुद्धिस्ट जेन्स आरो पार्सिस्ट नोंथांमोना मोननाय जायो हिन्दुफ्रा मोननाय जाया थ' बेनिफ्राय 2 लाखनि गाहायाव जानांगोन एनुवेल इनकामा बेनिफ्राय नोंथांमोना नाम्बार 5आव नाय सेल्फ सार्टिफाइड कमिउनिटि सार्टिफिकेट नांथारगौ बेखौ नोंथांमोना मोनखायो बेखौ लाना फैनांगोन दा बेनिफ्राय थ' नाम्बार 6आव बुंदों नोंथांमोना बेयाव नै रेगुलार स्टुडेन्टआल' मोननाय जागोन जायफ्रा माने फरायगासिनो दङ कलेज एबा इउनिभार्सिटियाव नोंथांमोना मोनगोन जायफ्रा गेप्स थाबाय नोंथांमोना मोननाय नङा थ' बेंक एकाउन्टआ थाथारनांगोन होनना बुंदों दानिया एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 3 अक्ट'बर थ' बेनिफ्राय दानिया पार्सेन्टखौ नायदो दा लोगोफोर पार्सेन्टआथ' 50% थाखानांगोन बेनिफ्राय 75 क्लास खालामनाय एटेन्डेन्स थानांगोन आरो नोंथांमोना अब्लासो मोननो हायो थ' बे क्लियार जाबाय दानिया लोगोफोर एप्लाइआथ' सोलिगासिनो दङ दा हाउ टु एप्लाइ नायदो एप्लाइआ 6 सेप्टेम्बर एबा दिनैनिफ्राय जाबाय आरो लास्ट डेटआ 3 अक्ट'बरसिम दा एप्लाइ खालामनाय भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै येस होनदो आं नोंथांमोननो लाना फैगोन एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ बोरै खालामनांगौ अब्लाबो नोंथांमोना नायग्रोदो बोरै एप्लाइ खालामो एबा रेजिस्टार खालामो थ' बेखायनो आङो बेक खालामबाय बेक खालामनानै अफिसियेल साइटआव फैफिनबाय दा बेयाव फैनाय लोगो नोंथांमोना मेनुआव थुनांगोन
दा मेनुआव थुनाय लोगो लोगो दानिया बेयाव मोननै मोनथामसो दङ दा फार्स्टआव जोङो रेजिस्टार खालामनांगौ नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों थ' जोङो रेजिस्टार खालामदो बेनिफ्राय जों आइडि मोनोब्ला एप्लाइखौ खालामनो हायो स' बिदिब्ला नैबेयाव नायदो नै माखासे इमेल आइडि होनांगोन फार्स्ट नेम मिडल नेम लास्ट नेम बिदि होनांगौ आरो आं नोंथांमोन एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ लाना फैनोसै गोबाव खालामलिया आं दसे समनि उनाव लाना फैगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव येस होनबानो जाबाय स' लोगोफोर बेनोसैमोन भिडिअआ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै